आरो फोथायनायजों आर'जआसो बिनि फिननायखौ मोनो नों खालि आर'जल' खालामदों बे आर'जआ जेबो बेयाव बोलो गैया बेखायनो बुंनाया नों जुदि फोथायनानै जिखौनो बिगोन आं बेखौनो होगोन खालि बिनायावल' बेयाव बोलो गैया बे बिनायाव फोथायनाय नांगोन आरो बे फोथायनायाबो आर'ज नांगोन नोंनाव जुदि फोथायनायल' दङब्ला नोंनाव जुदि आर'ज गैयाब्ला नोंनि फोथायनाया बेयो माब्लाबाबो बे एक्टिभेट बे जाया खनसे जों फरायनाय माथाइनि लिरनाय 21-22 फरायनाय माथाइनि लिरनाय 21 अध्याय 22 खनसे फरायनाय बयबो आंनि उनाव खनसे फरायनाय नोंसोरो गावारि बुंनि नोंसोरो फोथायब्ला नोंसोरो जेखौ हास्थायनानै आर'ज खालामगोन बेखौनो मोनगोन फोथायनानै जोङो बिनांगोन